हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। आं दा जि थननो नागिरदों। दहाय सानाव माने माखासे माने जि सुदोंमोन आङो, ओमफ्राय बेखौ जाबाखै, बिसना सायाव ओरैनो गारना दोनदो। बेखौनो आङो दा थननोसै। ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआव मा जायो। बेयावनो जिखौ जाबनानै लाग्रोनोसै। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो जागायलांनोसै। सेलौ नै बेफोर माखासेखौ जाबनि जालाय जाखाय जाजोबना दं लोगोफोर। नै सुनानै माने ग्रोब ग्रोब दान्दानिफ्राय बोख्लायनानै बेयाव दोनफैदोल' आं माने। ओमफ्राय दा जाबनोसै। नोंथांमोननो बेखौनो आं शेयार खालामसै दिनैहाय। ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। गैला नै दहाय इफोर माखासे साफा जि गोजामोन ना। ओमफ्राय नै दा थनखांनानै बिदि दोनजोब्बाय आं। मानो होनबाथाय जायगाबो गैखाया नालाय। नै सुखांनानै आंना हासबेन्ड फैबाथाय जेरैबायदि जि जायोना, माने बिसोर बेगाव सोजोबना लाना फैयोना, बेनि थाखायनो। ओमफ्राय सुस्रांबाय माबाय, ओमफ्राय आरो थांनो लागाबाबो